माबोरै जालायखो गोदोसो थामनेलबो होजायासै। जाय सोर फैयो सोर थायो दसे सम होनांगौ। माखौ मिनिहरखोलै सावब्रबालाय थुखे खालामना होबावरा थुखे हामारलाय थुखे खालामना होनो हानांगौ जाखो। डलार सोना हर बुंसावबाय डलारा आंहानो नांगौ जाना दं मोनबा आइदि गैयालै आंनाव दाख्लै नोंखौ साब खालामहरनायानो बेल'खासो आइदिया बे सना रुफाया नों हरबा आंबो हरगोनलै आं हरनो हायालै गैया। मुलिखौनो मोनजायाखै मुलियानो जोबबावबायसो। बेजोंनो हरलै मोनसेल' नांगौ। माखौ मोनसेल' नांगौ? लाइक दोनदों थेंक इउ। आइदिखौ रानो आइदिया मोनसेल'सो आंनाव आं हरखाबाय माथो दाख्लै नोंनो बे माबाजों सना रुफा आइदि नोंखौ साब खालामहरखाबाय माथो। माबायाव चेनेल गोदानाव दैथुन साल्थि मा खबरनो दैथुना सोर जाखोथाय दैदेनसो नामा दैथुन बसुमतारिया खेबथि हरब्रा रलारखौनो गैयालै आंना खबरा बर्थमान एसे गाज्रिथ'लै दैथुनथ' हान्थु सान्थु दोलालाजोबनासो दं। दाख्लै मेघालयआव बेरायनो थांनाया दैथुना थुलुंनिजों खेबबाय नायसो दाखालि गंगावदों। नोंमोना दंना गैया साल्थिनो बिबो आं बिनावनो दं सासेल'सो लोंना सालायबावनो गारिखौ आसोल आखाइफ्रा बेयाव दोलादों हान्थु आथिं
आंजों गोलैयालै ससाव आसोला गारियाबो माबा लाइटआनो आफार होबानो गोजौआवसो ब्लद होलाङो गाहायाव नाङा आरो माबायाथ' दिफाराथ' जाखाया लाइटआनो खामानि गैया फार्स्टनि टार्निंखौ बारबाय सेकेन्ड टार्निंआव होबाय गोलैनायबो नङामोन गाबथाबायना बियो हायाव फाक्का लामायाव गाबथाहरबाय गोलैजानो गिनानै बेफोर दोलानाया ओंखाम जानायाव दै लोंनाय बायदिसोलै सावब्रबोनो मोजां खोनादों बेफोरबायदिबा ओंखाम जानायाव दै लोंनाय जायोब्रा बे हानसुन बायदिया ओंखाम जानायाव दै लोंनाय जायाना फाग्ला सिदाखौनो थाबायनाया दासिमबो हान्थुखौनो बेन्ड खालामनाया खिनायाव बेसे खस्थ' बिदिनो जायोलै सम सम नांलायलायनायानो ओइ बेफोरो नर्मेलसो नङा होमबा मालाबा भुल बुजा बुजियाव नांलायफ्लांबाय आरो मानसिफोरनि माइन्दआ अराय सम मोनसे माइन्दआव थाबाय थायाना मालाबा बेलेग माइन्दआव थाबाय थानाय समाव सोरबा जंखायदोंबाबो थाबनो रागा जोंफ्लाङो बेबायदि जायोना मालाबा मानसिया मिनि खुसि थागोन मालाबा मानिबा टेनसनाव थागोन बेफोरबायदि जायो आरो गसंना खिनांगौ राथावनो गसंनानै खिनो गसंनानैनो थाथाबबाय थानो हागौआ जुगामि फिसाय जुगामिखौ मोनबाथ' सोरमोन बियो जुगामिया फेसबुकावसो नुबाय थायो आं जुगामि सासे बुलायनो ना मा होनो फैलै लेंग्राखाय गिगोन नंदों आं आसोल एयार फाग्ला आमोखि फिसाय हान्थुआवल' होनाङा मिथिबाय एयार बेफोरखौ गोसोआव लाबाय थानो हामा ने सालथि औ नोंखागौ सियरखा जों बायलाय सावब्र'जों आंजों जोमाव फाग्ला दाखै जालायखांबाय माथो बे जुगामि होनोदों दा फाग्लाया बे जुगामिनि थाखाय जादों एयार रायदाव मेजेम भरा नंगौ मा ओंख्रि जाखो खोथिया बुदांनो ओंख्रिया माबा बेसर मैद्रु ओमफ्राय मोनानि ना एवनाय दंमोन ओमफ्राय आरो माबा थालिर मैखुनजों बै आलु फिसा फिसाया बादामि आलु ना मा होनो ना बुजिया आलु होनो बे फाजामोन लाइक नट डन अके यारा ए होनदों दुगि जादों दा एन हाउस नोंबो हर मालाबा आंनाव दे आरो माला लाइभ होनाय नुखोनो आंखौ दे बुंदो दासो होदों आङो माबा दहाय नोंनि लाइभआव मानो हाबनो हायाखै होननानै कमेन्ट हरलाबायदों आं गिनोबा एसे देरबावगोन मानसिया गुफुर गावलायना गावोमोन HMM हाय हेलौ HMM एन हाउस बाजै डलार सोना हरलाय अनोबा प्लिज होनदों ओइथुना मा होनदों साल्थिखौ मा होनदों बर'नि एक्टर बादि नुदों थेंक इउ एक्टन सालथि आरो थांबाय लोगो ए गारियाव नांनायबा फोजागौ दा एसेयावहाय एरायबाय ओमफ्राय जोंहा एमडि गेमार फैदों मा ओंख्रि होनो ओंख्रिया माबाथार बेसर मैद्रु ओमफ्राय मोनानि ना एवनाय दंमोन ओमफ्राय आलुजों थालिर मैखुन भाजा आलु गेसाव होनदों दहाय मा गोजा जाया नोंना चेनेलालाय मा गोजा जानो अनजालि फैदों हेल' आदानो हेल' वेलकाम बयनिसिमबो गोजोननाय थाबाय आंनि लाइभआव नुजाफैनायनि थाखाय बहा एक्टर बादि नुनोलै अमा बुन्दा बायदिसो नुयो आंहा बेखौनो सोलियो जेरावबो जायो दारि गोलाव खानायखौ एसे गोलाव लाबा अमा बुन्दा साइसआव थांलायबाय ना बेथिं सालथे बेफोरखौ हजबनानै माबाबाथ' बेफोरखौ एसे साइज लाबाथाय एक्टर नुलायबाय ओमफ्राय यारा ए होनदों जोमाव आगै आं रोङानो ओमफ्राय अनजालिया मा होनदों मोजां ना खबरफोरा
दादा मासे दावराव खोनादों जि दागासिनो दङ गाहायाव आंनि गोजौआव सिरियाव जिरायनानै दंफैयो ओमफ्राय ओइस मेकार जिअ होनना बुंदों हाब सोर सासे जाखो ओइस मेकार जिअ'लाय अमा गेन्द्रासो बियो एन हाउस बाजै मानो रोङानो माथो खोथा बायदि गोजा जाया रुफा एलबि होआखैबानो प्रिमियामाव भिडिअ हगारनायखौ होनदों आरो बियो प्रिमियाम सेट खालामबा बिदि जायोब्रा लाइट बायदि जायो मेजिक खारबोयो 1 2 3 8निफ्राय 1 सिम नाम्बार खारबोयो ओमफ्राय जोब्बासो नों भिडिअखौ नुगोन आरो एयाराम होनदों अके होनदों ओमफ्राय जा एमडि गेमारा बडिया डेन्जार खादा होनदों थेंक इउ फंबाय दा गोमाबावबायसोलै फंबाय सिगांसो दंमोन मोदोम देरनानै गोमाबोजोबबावबाय ओइ सना होनदों हाय सोरखौ होनखो ओमफ्राय ओइ सावर' लोंनोबा फै आंजों जमा लोंनि मैसो बेदरजों लोंथ'वालै दा साननैसो मैसो बेदरखौ हले जागोन आं मिथियाना होनदों आच्छा आच्छा ओमफ्राय गरमथार नामा होनो गरम मोनदों दिनै अखा हायाखै मैया एसे हादोंमोन फुङाव ओमफ्राय माबानिफ्रायनो 10थासोनिफ्रायनो सान्दुं दुंनानै दङ ओमफ्राय जोंहा दैथुना मा होनदों सालथिना गामिया मामोनथाय आं नोंनि भिडिअखौ मोनसेबो गारा सालथि आच्छा सनितपुर दिखियाजुलि सालथि थेंक इउ दा साननैसो भिडिअखौनो होनो हाथाराखै आरो होदोंबाबो भिउसानो फैयाखै मा जानोथाय मिथिया प्रब्लेमखौनो हमनो हायाखै यारा मा होनदों अके एनाउन्सा बा मालाय होनदों अफारलै दिनैजों गाबोनजों सावर' लोंनिफैनो लोंना हो ओमफ्राय सालथि दैथुनना अबाव मोनलाय जायगाया क'क्राझार नामा क'क्राझारावबा दुर्गा फुजा लास्ट खालि मोनायाव मोनहैनो हागौ जों सोरबाबा 2टा 3टायाव मोनहैनो हानाय 2टा 3टायाव मोनहैबा बेरायनोसै ओइ सनाफोर होनदों एन हाउसआ माखौबा आंखौ दा होनखादै ओमफ्राय नोंखौसो होनदों लोंनोबा लांनि गंब्रै फुल बथल लाबो लाना फै बबाव लाबोनोलाय लाना फै बोरो उदैया नायनां रुफा होनदों गैयालै उदैया बेलाय एक्सिडेन्टबो जाबोबाय गगाबो नांबोबाय मास मोनबैसे जाखो सावब्र' उदैयानो जाबायना बिदिनो दे सालथि आवगायलांबाय था आंना बाक्सा बरपेटा रड खाथि सालथि आच्छा बाक्सा बरपेटा ना दे होमबाथ' नैयाव थालांगोनसो माथो ना बरपेटा रडआव
थाथ'लै सावर' खोजोमाजों अरजाग्रानो दे मा रास फुजाब्रा ओमफ्राय जोंहा दारि साफ्रेलायो आजानो दारियानो साबसिन जायालै फंबाय एमडि ओमफ्राय दैथिन सालथिया मा होनखो बै सालथि सानसे मोजां मा होनो हमला आंनाव लोगो हमनो आरोना जागोन दे माब्लाबा थांगोन बरपेटायाव माबायाव थांनाय जाखागोन राज फुजायाव सालबारिथिं सालबारि राज फुजायाव गाबोन सानसे थानानै दुर्गा फुजा दुगैदोसो लेथ्रा जाबाय फेन गस्ला दे कमेन्ट हरदो लोगोफोर भिडिअबो लाबोनो हाथाराखै दा साननैसो गासिबो वाच टाइम साबसक्राइबार गासिबो डाउन जाजोब्बाय फुल जाबाय सानसे मोजां सम लाना होनदों जेबो नङा बुजिखादों आं जाखायो मालाबा बिदि टाइपिं मिस्टेक जाखायो मोसेबनासो कमेन्ट लिरनो खांहोफानो दे साइ मेसेब मारनानै लिरनाय माबायदि जायो मेसेबनानै लिरनाय कमेन्टआ आच्छा बिदिखौसो होनो आरो मेसेबनानै लिरनाया बिदियासो मेसेबनानै लिरनाय कमेन्टआ रोंमारगौथ' नोङो सालथे निउस नायाखै सालथे दिनै आच्छा आंखौसो सोंनाय जादोंना ना नों नायाखै जाखो दैथुन सालथे बे मैयाना दाख्लैनिमोन उकिल गगयजों प्रमदजों बायदिसिना सोंलायलायनायखौसो होलाबायनो गैया माथो भिउसआनो 1 घन्टा जालांबाय दाबो 150 थाना 200 थाल' मारै जाखो नोंनाव सोंदों आच्छा आं दिनै नायनाय जायाखै सालथे आंहा मैयासो मोनसे नायदोंमोन आङो ओरै चिराङाव एबसु अफिसखौ गाग्लोबहैदों होननाया सेंग्राफोर हाबा जानायफोर जौ लोंनानै बड'लेण्ड रादाबाव होदोंमोन ना आं गोरोन्थि मोनदों आरोना बड'लेण्ड रादाबनि बुंनाय माबाखौहाय जाय निउस फरायगिरि बे सिख्लासोना हाबा जानायसोथाय बिनि निउस फरायनायाव रं मोनदों आरोखि एबसुफ्रा बुंबाय जायबा थरख' जालायदों बिसोर बुंबाय माने हाथियार लायाखै आखायाव जेबो लायाखैमोन होननानै बुंदों आरोखि ओमफ्राय निउस फरायग्राया मा होनखो
आखायाव लावथि रड बायदिसिना दंमोन होननानै बुंबाय आरोखि आं बेखौ गोरोन्थि मोनदों माने दा डेन्जार बिसोर माने फानसे बारा बुंनो मोनाबो सोरफोरा साल्टि इंलिश टाइपिं खालामबाय दे औ दे जोङो ना कमेन्ट लिरनाया बेगसो थांदों आच्छा बिदिखौसो होनो आरो ना मेसिना कमेन्ट लिरनाय एनाउस गोदाव गोदावलाय नोङो ओमफ्राय मानो दानखो बेखौ मानो दानखो गावहाबो दाननायनि बुङो नोंगौ साल्टि राइट बोरै जागोन बिदिब्ला बर' हारिया औलै दा जेनेबा बिसोरबोथ' मावहैया नङा मावहैबाय गोरोन्थिखौ नङा होमबा माखासे सेंग्राफ्राबो ओमफ्राय आरो मोनसे बयजोंबो गनायजानाय एबा गिदिर चेनेलानो जुदि फेक राव बुंना होयोब्ला बोरै जानांगौ जाखो सरि रुफा डिलेटसो जाबायनो आच्छा जेरैबायदि एबसुफ्रा बुंदों बेबायदि सैथोयैनो बुंलांनांगौब्रा फोरमायलांनांगौ मा बिसिना बानायनाय खोन्थानाय एबसुफ्रा बुंबाय आखायाव जेबो लायाखैमोन बुदों एटेक खालामदों खालामा नङा होननानै बुंबाय ओरै रादाब फरायग्रा दांबा लावथि रड लादोंमोन मादोंमोन होननानै दानि जुगावबो बिदि बुलायलायबा लासिं सिं साल्टि औ बे बाथ्राया सियरखा गोरोबनानै थानो नागारलायै दासिमबो जुदि गावजों गावनो बेफोरबायदि एना एनि जालायबाय थायोबा बोरै जाबावनांगौ जाखो गाव गावबागाव जेरै हायो ओरै बोरैबा सोर न'खरनि थाखाय आरजिलांनो हागोन मारैबा संसाराव गोरोबलायनानै सोलिलांनो हागोन बेखौसो नायनांगौ दिनै सोरबा सासेनि रावखौ लानानै गासिबो बेयाव लैहोर लैहोर थांनानै मोनसे आफादखौ एटेक खालामनायाबो रंजादों आरो बै जायथुनाखि मिस्टेक फोसावदों बिसिनाबो रंजादों आरोखि आं हायद्राबादनिफ्रायसो नोंनो कमेन्ट हरगासिनो साल्टि टाइम पास आच्छा हायद्राबादाव थायो आरोना दे साल्टि आच्छा दे जेरावखि थाया मोजाङै मिलायलायनानै सोलिनानै मावबानो जाबाय फैजासिमखौ आइ एम गयिं नाउ माइ हाउस आच्छा बहाथो दंलै नोंलाय नावसो हाउसावलाय उन्दैया साबैसे ना हाबा जायाखै जाबाय फंबाय सानै दं सासे क्लास 8आव फरायगासिनो सासे क्लास 3आव बेफोरबायदि एना एनि जालायनायखायनो पलिटिकेलनि बागै भिडिअबो लाबोनो बानायसो मोनलायलांबाय आं जाबा दाजा ब्लगिंफोरसो बानायलाबायसै नामासो नंगासिनो न'आवनो दं रुफा होनदों आच्छा बिदि पलिटिकेलनि भिडिअ लाबोबाय थाबा मालाबा मोनसे नङा मोनसे पलिटिकेल हान्जायाथ' जमनानै थाखाथारगोन दे मोजां फोरों साल्टि मोजां गाइड खालाम नाजागासिनो दं साल्टि माबोरै जालाङो इसोरनि अननायाव
सानैबो राजा नामा सालथे ओहो गेदेरा फिसाजो नैबे उन्दैयासो दानियाव थाफैथारोमोन ना बेसो फिसालाया गेदेरा ओरै बेलेगावसो फरायो कार्बि आंलंआवसो थायो रडे रुफा होनदों औ दे के होनदो जा यारा गुड फेमिलि सालथे थेंक इउ बर्थमान दंथ'यो सालथे नोंथांमोननि अननायावनो बयनिबो अननायावनो मोजाङै मोजां सोलिनानै दंथ'यो न'खराबो यारा अन होनदों आं ओंखारलांसै रुफानो ओंखारलांदो आं ओंखारलांसै रुफा दे होनदों दे रुफा दे हेल' होनदों जायो आरो आं ओंखारलांसै दे रुफा होनो अबावथो गाखोना दंलाय अबेबा बिल्डिं सायावसो गाखोना दं नामा आंबो ओंखारबायनो नोंबो ओंखारबाय नोंबो गोजौआवसो गाखोना दंमोन ओंखार बोरैबा गोलैबायगोन आं ओंखारलांसै ओंखारदो बोरैबा गोलैबायबा दिगदार जाथारगोन हारा मुरा बायलाबायगोनलै आंना मोनबाखै दाख्लै गोलैनायावनो हायावनो हा गोलैनायानो बेसे दोलाजोबदों ओं होननांनो हायो आरो आं ओंखारलांसै टाइम पास खालामबाय बे सालथे बरिं मोननायखाय जेबो नङा सालथे मोजांसो आं गोजोननायसो मोनदों बिदिनो सम लानानै फैबानो जाबाय आं होबाय बायोब्ला टाइमफोर मिलायोबा नटिफिकेसनफोर मोनहैबायोबा र' एयारसना आंबो मा होनदों थांफिननोसैनो आदसा सानैजों जमा थांसै आरो बिस्रा क'क्राझार टाउनाव बेरायनो एयारसना र' होनदों आं मोजां भिडिअ'बा मोनसेबो नायाबा गारखायानो दे सालथे नायबानो जाबाय आरोना सोरजों रायलायबावनो आं मबाइलजों रायलायदो बेखौनो दहाय जोंखाबाय आं एन हाउस फार्स्टआव हमबाय दानहरफिनबाय बुफिनबाय दानना हरबाय बा सोरजों रायलायबावनो आं रुफानो भाइरेल फालतु भिडिअ'फोरखौबाथाय नायहांबो जाया होनो मोजांबो नङाना आंबो बासै जानायफोर भिडिअ'खौ लाबोलाबाय थानो किसुमान फाला दंथारो माबा भाइरेल भिडिअ होनाय नुबाथाय खोबथेनायबो दा जायो खोबथेयालासिनो होनायलै सोरबा चेनेलानो दुब्ला थागोन माथो खनसेयावनो माला हरानो जोंहानो माला हरामोनथाय सोरमोन बिबा हरग्रायाबा लास्टाव 24 जोंसो हरलायबावथारदों खोमा मबाइल गंसेया न'आवसो गालांदों आं
न'आवसो गालांदों न'आवबो दं होनो फुरालाय बोरै जाखो जोंना बर'फोरा मानो एसेबो लाखुमानो साना डाइरेक्ट भाइरेल खालामो नंगौ एकदम बिराद गाज्रि भाइरेलखा आरो इन्सटाग्रामावथ' नायजाया फेसबुकफ्राव इन्सटाग्रामफ्राव डेन्जार गावलायलायबाय नामा अखन्दा ओरैसैनो अखन्दाया खावब्लानो ओरैबा लास्टाव 24 नाम्बार गैया रुफानो होमबालाय मिथिलाला बेलेगनासो हरफ्लांबाय खोमा साल्थि मा ओंख्रि जाखो साल्थिनो ओंख्रिया बेसर मैद्रु ओमफ्राय मोनानि ना भाजा दंमोन ओमफ्राय दहायना आलुजों माबामोन थालिर मैखुन भाजामोन साल्थि ओमफ्राय अखन्दा बहा दङ बहाबा गावलायनाय ओंखारदों नामा ओंखारलागासिनो दं फेसबुकफ्राव बेसे इउटुब फेसबुक बिसि फिसा जमा थानानै नायजालानो लिब' रांसा ओइ नोंनि फेन्दा खना खाव फुगारना आखाइखौ मोनामसुलाय थारमाने आसोला गावा मोनामसुखोमालै ओंखायनो मोनामसुदों दे मोनामसुदा लास्टाव 39सो मोनसेया 22सो आदसा मिथिलाला आं ओंखारलांसै दे रुफानो ओंखारलांदो साल्थिखौ सानसे लोगो हमगोन ने हमजायो सानसे हमजायो जेबो नङा थैयाबा थाङाबा इसोरनि उनाव मा लोगो मोनलायगोन मानो लोगो मोनलाय जानो माथो बेसे गोजानखाय बाक्सा बरपेटायालाय जोंथ' ओरैबाबो रङियाजोंनो ओरै थांलाय फैलाय खालामखायो न'आव साल्थिया थांखु जायो नामा औ जायो आं थांखु जायो गय जायो गुटखा बिरिल'सो बाद गान्जा डेनराइट बेफोरल'सो बाद होनदो बै एनाउसा माखौबा मिनिदोलै मोनाहांबोबायानो गावनो मोनामसोखायो थगायबावो आसोला गाव जेराव बुगारां मोनामसै खोमा फाफोना खम फेन्दा खना हाथायाव गोसोम नुलायदोंनो ए हाथायनियाना गोसोम गोसोमा माबासो गय जानानै जानाय ओरैसिंजों सिगां गय जानाय आं गुटखाखौ जायोमोन सिगां बिराद जायोमोन आं क्लास 5 निफ्रायनो जानाय जादों क्लास 5 निफ्रायनो बेयावबो जाबोदों माबासिम बावाखै आं गारनाया नै 2018 ना मायावसो गारफैदों दा मोनामजानो हाला जानायखौ जानाय आरो नामा निसा बुंनानैलाय माथो जानो
थोद अखन्दा गारबो मा होनो गारबोजोब्बाय ना मा होनखो सालथेया मानो भिडिअ बानायबा मानो थोर थोर मावो एसे आराम सान्थिजों स्पेस खालामनांगौरा सालथेनो थोर थोर मावनाय नुयो नामा माबायाबो सेलफि स्टिनाबो गाज्रि जाबायना ओरै मावबाय थायो नै बिदि एसे माबाथाय आखाइया एसे ओरैबा ओरै जाबाथाय आरो आखाइफोर सोलायबाथाय ओरै मावबाय थायो आं मेंना उन्दुदोंलै नो आदसा डिउटियाव थांदोंमोन ना अखनाया डिउटिनिफ्राय फैदों नामा डिउटियाव फैना उन्दुना दं अखन्दा दाख्लै नोंनि गारिया दैसाजों खारजानायबा नैजों सिदा थांनांगौमोन ना बे लामाजों ओरैजाय एयारपर्टआव ओइयावनो एयारपर्टआ खाथियावनोथार 5-6 मिनिटसोल'सो लागौमोन बेजोंबा गारिजों ओं कमप्लेनाय बादि नुयो माबा मोनसे दाय मावनानै खोथा बुंनाय बादि नुयो सालथेनो आदसा सालथेना न'आ टाउनाव नामा मा एयारपर्ट बे सालथे गुवाहाटि एयारपर्ट गुवाहाटीनि एयारपर्टआ न'आ इयाव नङा न'आव धेकियाजुलियावसो जों गुवाहाटियावसो थायोना दा गुवाहाटियावसो दङ गामसाखौबो गुवारै गानजोबनो हाया नांबाय थायो गारियाव खें खें मोनलायलायो सासे अबाव थांखोलै लिब' रांसाया एयारपर्ट खाथियाव थायो नों आंबो बेवहायनो थांबाय थायो दाखालि 12 सेप्तेम्बरावसो फैदों आं गुवाहाटी एयारपर्ट टु कलकाता टु हायद्राबाद आदसा औ बे एयारपर्ट खाथियाव थायो माने गेजेराव ब्रह्मपुत्र दैमाया थाथेबाय आरोखि नङाबालाय खाथिथारमोन बेनिफ्राय गारिजोंबा 6-7 मिनिटसोल' लागौमोन आरो ओमफ्राय दा जों गिदिंनानै थांनो गोनां जायो 1 घन्टायानो लायो ओरै जालुकबारि जानानैसो गिदिंना थांनांगौ माने चेक पस्ट जालुकबारि बेजोंसो गिदिंना थांनो गोनां जायो नङाबालाय खाथिथार नावजों बारबा 40 थाखा ना 50 थाखा लायो खोमा आजिखालि दहाय
नुखाबाय फेन्दा खना फुरनायखौ फुरखोमा लायो नायाखै सानदों नामा नों फुरखुमालायनो नायखोबाय थाथारदोंबा नोङो बहानि जाखो ओमफ्राय जोंहा लिब' अ राइट साल्थि डिसेम्बराव लोगो हमगोन साल्थि औ बेवहायनो थाबाय था औ थाखागोन साल्थि मेघालयानो मेघालया थिख्रिखिलानि बर' आदसा थिख्रिखिलानि मेघालय दाउखिया बेसे गोजान जायो दाउखि होनोना दाउखि बाद ना मा होनो मेघालयआव दाउखि होननाय जायगा दंनो ओमफ्राय नाम्बारखौ हरना दोन सालथेनो फेसबुक आंनि चेनेलाव चेक खालामनो रोङोबा खालामना लायदो माबा दैथुन ब्र' सालथे माबायाव दङ मेन डिसक्रिपसनाव दं आंनाव चेनेलाव ओमफ्राय लिबुआ मा होनदों दस्रा जायगासोलै बे खासियाफोरनि जायो नामा दाउखिया माबायाव 15 थारिखहालागै थांनो सानदोंमोन जों बेयाव दे लागोन दे होनदों औ बे डिसक्रिपसनाव लाहैदों होनबा लोगो हमगोन फैबा खबर हरबानो जाबाय आसाम गारिखौ सोनो नागिरला दाना एसे दावराव जादों ओइ खनसेबो नुखादों आङो बे भिडिअखौ आंबो हगारलायदों थांहोनो नागिराखै ना मा मावो नों सालथेनो आं सालथे बर्थमान बेखार दंथ'यो एसे प्रब्लेम जाना दङ देहानि बोसोरसेयानो जानोसै नै गैया फाहामनानैबो लानो हाथ'वाखै देहाखौबो सिगाङाव बिदिनो माथो खालामनो आरो दस्रा जायगायावलाय नङा होमबा हाजिरा मावलाबायोमोन गारि सालायलाबायोमोन आरो ओमफ्राय बेटारि गारिफोरबो सालायलाबायोमोन ओमफ्राय बर'फोरखौ बारा जेबो खालामा बै हारसाफोरखौसो सोथाराना आदसा बर'फोरखौ बारा जेबो खालामा आरोना मानो होनबा मेघालया एसे बर'निबो बायदि जाहैखाबाय नालाय ना मोनसे समाव रन्जित शेखराथ' जोंनिनो बर'खामोन ना दे मोजां नायना ला देहायानो नायनोथ' सानदोंमोनलै सालथे माथो मिलायानो बिराद जारलासो जाना दं ओरै हिनजावा हारसिं मावनायजों दा जानोसो ना गथ'फोरनोसो गाननाय जोमनाय बायनो ना आंखौसो नायनो मुलिखौनो लाबावाखै आं बेनि थाखाय आरो मुलि लानानै जेबो फायदा गैखाया डाइरेक्ट गारखानांगौसो हाखावखानांगौसो अपारेसननिसो खामानि दं आदाया ख्रिस्टियान ना हिन्दु आं हिन्दुसो फंबाय नोंस्रा ख्रिस्टियान नामा
बाट जेबो नङा खृष्टान हिन्दुजों जेबो फाराग गैया जों बर' नालाय बर' नङा होमबा मा खृष्टियान मा हिन्दु मा मुस्लिम बेलाय मा हारसा गासिबो जोंनाव मोनसे थैयानो दं खिन्थु राव कालसार बेखौसो जोंनो गुबुन गुबुन हरदों मुस्लिमाबो मानसियानो जोंबो बर'आबो मानसियानो खृष्टानाबो मानसियानो खिन्थु खृष्टान आरो जों बर' हिन्दुफोरनिफ्राय मुस्लिमनि साननाय हनाया जुदा आरोखि गाज्रि माने बांसिन गाज्रि माबायाव सानो आरो बिसोरो साल्थि खानाय गोलाव नायना हरदोलै साल्थिनो खानाय गोलाव ना खबर ला साल्थे खबर लाजागोन आंबो नोंसिनिथिंसो मोजां मोजां दंथारो माथो साल्थे बांगालखौ हायालां हाजार मोजांबाबो बांगालखौ हायालां माने बुजियासैलां सैया नामा सैनाया खिन्थु आंबो सैया बिसोरखौ सुखुवा आरो ओरैनो सायावसो लोगो जायो बिसोरो गावसोरबोथ' जों सायावसो लोगो जाखायो जोंखौनो मोनबा बिसोरो लांनानै बुथारहैबावगोनसो सायावल' लोगो जाखायो आंबो बेखायनो थांखायाबो आं बिसोरजों जेरावखि लेङा खिन्थु मोनसे समाव आंखौ गुजरातआव बांगालफ्रा बासायदों दै बांगाल माने बैसोरो आरो मा होनो जोंनि आसामनि बे नलबारि साइडनि बांगालफ्रा जोबथा बासायदों आरो बिसोर आंखौ खिन्थु खानाय गोलाव नायना हरदो बोरायबाय आंनो बोरायबाय ना बैसो जाबाय उदिस लानांसिगोन होनबाथ' एसे दं दंनाया नाथाय लकेल नाङा सालथेनो लकेलफोरखौ मिथिजोबखानाय मानाय आरो एसे एनै दाय जालायबा ब्लड खारना थाहैयोना ओमफ्राय गोजानाबो मोनसे दिगदारा साला मालाबा खारनानै थायोबा लायनो दिगदार जायो एसामिस मुस्लिमफ्रा मोजां ब्रा मा होनदों मोजांब्रा बिहु बाङालि मा होनदों रायरायग्रायासो गाज्रि पियर माबा रायलायग्राफ्रा पियर बांगाल रायलायग्रा आरोना बिसोर बिराद गाज्रि बांगालफोरनिख्रुइ हारसाफ्रा गाज्रिसिन बे सियर बिसोरनो माने ओरैबारै थुग्राया फुलाबारि होनना बुङो नङा होमबा हुकेन ना बावखा होनो बेखौ बावखा ओरैबो गोफार खैला मेन्देला मोना ओरैनो बुङाखैना अहायाव जं हाजं जं होननानै खुगायावल' गोदै सालाफ्रा फारौ जाग्रा होनो माखौथो गोजाननियानो फिसाय अननो गोरों जायो सालथेनो अननायालाय ओमफ्राय माबाबाथाय खारबाय मोननो नागिरा आरोलै गोजाननिखौ गोजान खाथि आं बिसास गैया दानि जुगाव नोंखौ नुनायाथ' गोजाननाबाबो खाथिनाबाबो खारखायो ने खारग्राया खारखाया खारजालायनाय खालायाना आं सालथेनो आदसा मा होनो सालथे खारजालायनायथ' खालामा खालामनाया खिन्थु
जिमान सना बायदि न'खरखौबो मालाबानि समाव फात्ता मोनस्लाबलायै गारनानै थांग्राबो दं माथो। मानि आंखाल जेनेबा थाखा फैसा नांगौबानो मोनो, सना रुफा नांगौबाबो मोनो, गाननाय जोमनाय नांगौबाबो मोनो, साख्रि बाख्रि गोनां हमना ला आर्मि पुलिसखौथ' बादानो दोनदो बिसोरथ' डिउटियाव थाबाय थानो गोनां जायो बाहेरायाव नङा होमबा? माखासे अफिसियेल साख्रि मावनाय मा मावनाय थायो बैफोरनि हिनजावफ्राबो खारो साला मा मोनोथाय। शुवालकुसियाव थायो नामा सालथेनो? औ औ औ औ सालथे शुवालकुसियाव थायो। शुवालकुसियाव। आजिखालि मोनजाबाबो नांबावगौ नांबावगौजोबसो होनो औ औ नंखागौ बेनो बाथ्राया सैथो। माने मा होनबावनो आरो आजिखालि ना। दा नांगौखिनिखौ मोनो। बुंनो थाङोब्ला ओरैबायदि जाहैबाय थाखा फैसाजोंल' मानसिया गोजोनै थानो हायो नामा होननाय बायदि जाहैबाय आरोखि। ना बेदर मोनजाबानो मानसिनि जिउआव गोजोन फैयो नामा? बा थाखा फैसा गाननाय जोमनाय मोनबानोखि गोजोन फैयो नामा होनो नैबे बाथ्राखौनो बुजिनानै नायखादो आरोखि। मा हास्थायदों बियो नङा होमबा? बेफोरबायदि जाहैबाय आरो। ओमफ्राय जोंहा सालथेया मा होनखो ए होनदों ओमफ्राय इन्द्रजित बसुमतारी फैदों। हाय आमाय मा खबर इन्द्रजित खबरा बिदिनो मोजां गाज्रि गेजेरावनो दं। नोंहालाय माबोरै दं खबरफ्रा? ओमफ्राय सालथे मोजां दे मोजां दे सासे नायना हरदो हरमारदो होनदों। सिंगेलफोर खबर मोनबा खबर होजागोन सालथे। खिन्थु डाबलनि गेजेरावथ' हाबसोन जाखाया दाय जायो लेथार नांगौ नङा होमबा? भाइरेल भिडिअ' भाइरेल भिडिअ'फ्राथ' जों जोबनोनो थांला गोदान गोदान मबाइलाव हाबफैयोनो औ बे सियरखा। गथ' गथाय लाफानानै नायजाला मबाइलखौनो। बेखायनो देखायखाया आं फिसालानोथ' बारा। माथ्र' आङो बिदिनो दसे सोरनिबा एलबियाव गिदिंबाय गिदिंनानै दसे बिदिनो सासे मानसिनाव 10-15 मिनिटसो थाबाय मोनसे खोथायाव। अनेकजन मानसिया होयो नङा होमबा? 1-1.5 घन्टा बा 2 घन्टा बेफोरबायदि लाइभआव गिदिंनानै डाइरेक्ट सि आइ डि फिल्म दं नङा होमबा सिरियाल बायदि नैखौसो देखायना होबाय थाखायो आं फिसालानो। बेखौसो नायखायो जों। बाखि जेबो जानला मोनला फिल्म देखाया आं। लाजिनोसो ओंखारबायलां बर' नङा बिसोरनो होनफ्लांनांगौ जायो गुबुन जाथिफोरनो। नंगौथ' आरो औ बुंबा नै नोंसिनि बर'आ बिदि जालायबाय माबाय होनना बुंबा बुंनो गोनां जायोथ' आरो नंखागौ दा। आदसा मोनसे खोथालै दाख्लैना थास' बिबार दंबारो नंबारा? एसे ओरै नायखोनायजों बोरैबा नायस्लिंबा बेखौनो बायदि नुयो। ओमफ्राय माथोखौ बेखौनो बायदि मोनो खिन्थु नङा होनना बुंदों। नायखोथारनायबा मोजां जागौमोन आरोलै खिन्थु थास' बिबारा हाफां फां नाब्ले ब्लेसिन। हिन्जाव मोजां नांलायालै आंनो मा नों खहे खथा हिन्जाव आइख्ला जाबानो जायो। नोंगौ नंनायाथ' सालथे बेफोरबायदिनो जानांगौ महर मोखांजोंल'थ' मानसिया संसारखौ जानो हाया नङा होमबा? आलो गोजोन न'खर संसारखौ खुंलांनो हानाय हिनजावसो नांगोन महर मोखाङाथ' नोंखौ जाहोआ। जास्ट गावनि आन्था थाबानो जाबाय इसोरा जेरै हरदों ओरैनो थाखागोन महरा नङा होमबा? जौ मा होनदों लांफाखागोन आं मा होनदों केन्टिननिफ्राय साल्थि रुम आदसा साल्थि मा मावो हायद्राबादाव?
अननानै फोरमायदो दे दुखु मोनाब्ला सोंथारबाय आं ओमफ्राय थास' बिबार ना फेन्दा खनाया नारजिनिफ्राय गोसोमसिन हमजाला नंमारगौ नंमारामोनथाय हारसानिसो होनदों बै थास' बिबारा बहा दं बाहेरायावसो दं होनदों ना आसामाव गैया होनना बुंदों जानोबो हागौ आरो जुदि हमथारदोंब्ला नंमारगौब्ला गुबुन जाथियाबोथ' हमगोन नङा होमबा खाथियाव थाबाय थायोब्ला मिथियोबा सोरबा हमनो थिनबा इनफरमेसन मोनबा आं इण्डियान आर्मि सालथे आदसा थेंक इउ सालथे इण्डियान आर्मियाव जब मावो आरोना हायद्राबादाव हायद्राबादावथ' ट्रेनिं सेन्टारबो दंखायोना सालथे आं बेरायनाय जादिया सालथे मोनसे जायगायाव सिकिन्द्राबादाव थांदोंमोन आं मोनसे समाव ओमफ्राय हायद्राबादाव गैया ओंखारनाय जायाखै सिकिन्द्राबाद हायद्राबाद बेनोखा होमबाबो मा जायगा होनदोंमोनथाय आं थांनाया बिथिं थांदों आं लोगोफोर खामानि मावनो होननानै थांनायफोरखौ दोनहैदोंमोन आं होमबा आं तामिलनाडुआव खामानि मावखायोमोन आरो ओमफ्राय बिदि मानसिफ्रा नायलाय नङायाव थाखाया ना नंगौआव थाखायाना औ नंगौआवथ' थाखाया औ न'आ आदसा औ नंगौ बेफोरबायदि मानसिया न'आव थाखाया थानायाथ' मा बुंनोब्रा जोंनि बर'फोरखौ नोङो हमनोबो हाया सासे सानैजों मिथिबायना बिसिनावसो देन्जार गें थायो गुवाहाटियावनो दं बेफोरबायदिया 16 बोसोर 13 बोसोर 14 बोसोर 18 बोसोर 22 बोसोर 25 बोसोरनि गोबां दं जाहैदों बेफोरबायदि सोलेर फानग्रा माने गुवाहाटियाव मा होनबावो सोरखौ हमनो हागोन नों सासे सानै थांनानै हमनानै लाहैगोन आवलायहैगोन बिस्रासो ग्रोम ग्रोम ओंखारबोगोन बिराद देन्जार आरो फोरमान प्रुफ नङाबाथ' हाखाया ओमफ्राय आंना जेबा उदालगुरियाव बिरलांबाय मालाय मास्टारजों आदसा मास्टार जेब मोननायखाय ब्लड थारमाने साल्टिगुरि सानबाय खोमा आर्मिसो बे फाग्लाजों मोजांबो थाथेर ओंखारनाय नङा आं बेफोरबायदि सानलायबायदां बिदिबो सानग्रा दं हिनजावफ्रा दं साल्टि ट्रेनिं सेन्टार निसा हायद्राबाद आदसा ओमफ्राय फंबाया मा होनखो बर'ल' नङा नागा गार' मिक्स जोब एकदम बेयाव गासिबो मदा बेखायनोथ' होनबायना आङो सासे सानै थांनानै हमहैनो हाखाया नोङो सासे सानै थांनानै हमहैनाय माने खैफोदाव गोलैनायसो उल्था नोंसो बिदि खालामफैदोंमोन बिदि खालामनो नागिरदोंमोन जोंखौ होननानै फाथाय जाखागोन मिथिथारो आं मारै मिथिगौना गोसो थोनाय सासे माबानि बाक्सा गरायसरनि सेंग्राया हिनजावसाया जाबाय चिरां साइडनि बे हिनजावसाखौ बे हौवासाया हमनो थिनदोंमोन जोंखौ प्रुफआबो दंमोन नाथाय न'खरनिफ्राय रावबो सापर्ट गैया दा हमनानै सोर लांफैगोन न'खरनिया फैयाबा आरो हौवासायाबो रिक्सखौ लाया जास्ट हमनानै न'आव थिनहर बिदिल' आरो बेना फाग्ला बिदि हमनानै न'आव थिनहरलाबायनो हायो गोदाव सोराव दायथ'खौलाय सोर लागोन बेफोर माबादि हमगोन साल्थि मिनिबाय आं हा औ हाया बिसोरखौ बिराद देन्जार गें दंखाजोबो होमबा एसे बे सेंग्राखौ डाइरेक्ट बुंखाबाय दे आंखौ हमोब्ला माने बे सेंग्रानि बिमायाबो गुवाहाटियावनो थायो नालाय आंखौ हमोब्ला आंखौसो हमनानै लांबाय नाथाय नोंनि नोमाया बहा बारग'गोन गुवाहाटियावनो थाखायोना फार्स्टआव बिमाजोंनो दोनफैदोंमोन नैबे गोसोथोनाय गार्लफ्रेन्ड नालाय गावनि बिमाखौ खामानि मावथों होननानै दोनफैदोंमोननो बिमाखौसो बुथारगोन होनखाबायनो आरो देन्जारखा ओमफ्राय साल्थिया मा होनखो 100% राइट साल्थि जानला मोनला हमनो दा थांखा बिसोरनाव साइडआव गुन्दा जुनार बादि
गें थायो औ एकदम सियर सालथे नोंखागौ नोंखागौखायो फोरमानखौनो मोन्थों प्रुफखौनो मोन्थों होनबाबो नों सहसाव आवगायनो हाया माने आरो पुलिस थुलिसाथ' आखाइ थाखाजोबो बिसोरजों फुरा आखाइ थाखाजोबखायो हमनो हाला बिसोरखौ गावनि बुस्थु खाव हमना दानस'नायासो साबसिन डाइरेक्टखा बियो बागुरुम्बा फिल्म प्रडाक्सन हेलौ बैनायनो हेलौ गुमै मा खबर बुंदो दे ओइ दे मोनाबाय सालथे फंबायमोन लागाय नांगौ बैनायनो लागायनो बिदिखौनो मोनबाथ' आरो मोजाङै दामजाखाया बिसोरबायदि मानसिफ्रा ओइयावनोथ' दामजालाबायनोसै आरो दोखोनो उल्थांलाय फाल्थांलाय ओमफ्राय बेफोरावनो गाज्रि खामानिखौ मावनो लाजिला मोजां खालामनो थाखाय फंनैसो आखाइ होयोब्ला लाजिनानै फासि नांलाबायसिगोन मुलि जालाबायसिगोन बिदि जासिगोन आरो ओमफ्राय दाया सोरै जाखो हमग्रानि नंगौना नङा हमनानै फंनैसो बुबाय बेयावनो दाय नांबाय मानो बुथारखो नै बिदि जाहैयो आरोखि जायनो जानला मोनला हमनो थांबा लन्थं जाना फैखागोन बे 100% राइट औ नोंगौ सियरखा बि टि सिया माथो गरमथारनो बि टि सिया ना बि टि सिया गरमथारलै मा जाबावगोन दे बोरै जालाङो जालांथों नुलांबाय थासिगोन आं हमनो मोनोबा देन्थायाव फानलु गुन्दै फोनना होनांगौनो आदसा खम जोब्रावगोन बे गाबख्रावलाबायगोन ना स' नोंथांमोन आं दोनथ'नोसै दे बिराद थाम्फै फैबायलै थाम्फैयाथ' अयथासारखा देन्जारसो थाम्फैया दुखु दा मोनलायसै उनाव लोगो मोनलायसिगोन ने दैथुना मा होनदों ओंखारबाय सालथे दे औ दे सालथे दे आंबो दोनखानोसै आं केन्डिडेट दा बिदिखौ मोजां बुजायासैलां बागुरुम्बा बाय बाय डिउटि थांनो टाइम जालायबाय आंहानो दे सालथे दे थांदो मोजाङै मोजां डिउटि मावहैदो माथो उफाय ना मावाबाबो जाया दे अल गासिनिसिमबो फिन खेब खनसे गोजोननाय जासिहरबाय आरो आं लाइभखौ एसेखिनियावनो दोननोसै दुखु दा मोनलायसै उननि समाव लोगो मोनलायसिगोन माब्लाबाफोर आङो फिन लाइभ होयोब्ला नोंथांमोना नटिफिकेसन मोनहैबायोब्ला टाइमफोर थायोब्ला फैबानो जाबाय बिदिनो मोजां गाज्रि सावरायलायनो हागोन दा आं दोनथ'बाय दे अब्ला